Restoranआवबो जिरायनो जायगा गैला बहुत बुरजा मानसि जादों जिरायनो जायगा गैला ना गैया जिरायनो जायगा गैया पुरा भर्ति जाजोब्बाय टेबल गैया गोजौ टेबलानो गैया जायगा गैला जानांगौ रेस्टुरेन्टआव पुरा भर्ति जाजोब्बाय दा बोरै जागोन बहुत खस्थ' मोनदों गासैबो भिर भार जादों एसे प्रब्लेम रेटफोराबो आप डाउन जादों रेटफोराबो आप डाउन जादों आप डाउन रेटफोराबो आप डाउन जादों स्टेबल गैया गोबां मानसिफोर फैदों जायगायानो गैला नै रेस्टुरेन्टआव जों साहा लोंनो नागिरदोंमोन जिरायनो जायगाखौनो मोनासै लास्ट डे लास्ट नाइट दिनै जोबथा सान बोरै मोनदों दिनै मोजां मोजां नांदों ना जायगा गैलानो माथो जायगा गैलानो जायगा जायगायाथ' आरो मा बुंनो गैला जायगाखौ जों बनायनानै दोननांगोन भिडिअ'सो ना औ नै सिङाव जिरायनो जायगा गैयैखाय बाहेरावनो पेकिं खालामनानै लाबोदों बाहेरावनो जानांदों बाहेरावनो जानांदों ना सिङाव जायगा गैया जनो घन्टासे नेनानैसो मोनजादों बेखौ बाहेराव नै बिथाङा रानगासिनो चिकेन तन्दुरि गोथाव जादों गोथाव ना फैबायमोन ना औ बुंलाय मानि BBC कनफारेन्सआव फैनानै जोबोद रंजानाय मोनफैदों बेवहाय इसोरनि गाहाम रादाब खोनासंनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै बे बेलासि समाव दिनै गोबां मानसिफोर नुनो मोनदों बेहाय आरो साहा गलाफ्रावबो थांबोला गोबां मानसिफोर दङ जिरायनो जायगा गैलायै जादों आरो जोंबो बाहेरायाव लाबोनासो जाफैनांदों जाग्रा मुवाखौ